आंनि आरो मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर दिनै जोंहा माइ गायदों आरोना न'आवहानै ओमफ्राय माबा मा होनना बुङो दिनै जोंहा हालि जांख्रा आरोना लोगोफोर जोबसिगोन दिनैनिफ्राय जोबसिगोन आरोना ओमफ्राय माइ गायनाय भिडिअखौनो एसे भिडिअ खालामबाय आरोना नोंथांमोननो दिन्थिनो होननानै ओमफ्राय नायलांफाबाय थादो जाय आंनि भिडिअखौ मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय आं दायो फुंनिफ्राय गायनायमोन फुंनिफ्राय गायनायमोन आरोना ओमफ्राय गायनानै ओमफ्राय दायो साहा बानायनानै लाबोनोसै आङो साहा बिस्कुट लाबोग्रोनोसै आरोना इसोरनो ओमफ्राय उनावहाय आरो भाजि ओमफ्राय साहा जुमाय बिदिनो उनाव जागोन आरोना ओमफ्राय दायो आङो लाल साहा आरो बिस्कुट लायनो थाखाय न'आव थांगासिनो नै ओमफ्राय दसे गायबाय आङो ओमफ्राय दायो साहा लाबोगोन आरोना फुंनिफ्रायनो गायनाय जायो नालाय साहा लोंहोनानै आरो बिसोर गायफिनबावगोन ओमफ्राय गायनानै उनाव आरो आं भाजि बानायहैनोसै आरोना न'आव लोगोफोर थेवबो एसे गायनो लुबैनानै गायफैबाय आरोना फुङावनो ओमफ्राय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै न'माव जि दुस्थु खालामगासिनो बेजों बोथोराव आरो गायनाय फुनायनि बोथोराव आरो गायनानै फुनानै लायाबाथ' आरो जाया नालाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जोंहाबो बिदिनो बारा गैया जोंहा लोगोफोर एसेबाबो माने गायनानै लायो ओमफ्राय न'नि माइरं ओंखाम जायो आरोना जोंहा माने बोसोरे बिदि आरोना एसेबां एभेलेबेल हाबो गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांफाबाय थादो बिदिब्ला लोगोफोर मा नै लांफैगोन बिसोरो नै आंखौ लांफैदो ना सारा आंखौ लांफैदो आरोना ओमफ्राय दायो न'बो फैनायमोन ओमफ्राय स्कुटियाव गाखोनानै थांसै आरोना लोगोफोर आंनि सेन्देल दंमोन र' थाबायनो बासिनायमोन आं लोगोफोर ओमफ्राय स्कुटियावहा थांगासिनो आरोना दायो न'सिम खाथिथारसो आरोना लोगोफोर जोंहानिया फोथारा ओमफ्राय थेवबो सारा माने न'आवनो दं नालाय ओमफ्राय आंखौ स्कुटिजों लांफैनायमोन नै साहा लाना फैफिनलायनोसै आरो लाना फैनाय समावथ' आरो स्कुटिजों फैला नामा थाबायनानै फैनांसिगोन आरोना बुस्थु बाहानि लानानै आरो गरम बुस्थु लानानै एसे प्रब्लेम जायोना नङा होमबा लोगोफोर आं दायो सफैबाय आरोना नै किटचेनाव आथिं आखाइ सुनानै दायो किटचेनाव फैबाय माने दुब्लियाव माइ गायनायफोरनो आङो लाल साहा बानायफैबायानो आरोना ओमफ्राय आरो दिनै हालि जांख्रानि माने माइ गायनाय जोबनायनि दिनै बिसोरो अमा बेदर भाजि जायोनो आरोना बेदरखौ माने दिनै माने अमा बेदर भाजि होनोसै आरोना जोबनायनि ओमफ्राय दायो अमा बेदरखौ आङो मा होनना बुङो रुदो आरोना रुग्रोबाय थादों नै लोगोफोर आं बेखौ अमा बेदरखौ रुबाय थादो आरोना रुगासिनो आरोना लोगोफोर साहा बानायगासिनो लाल साहा नै लोगोफोर आं दायो साहा आरो बिस्कुट लाबोनानै बिसोरखौ लोंहोग्रोबाय आरोना ओमफ्राय लोंहोनानै दायो आरो न'आव थांफिननोसै नै दायो आङो न'आव फैफिनबाय साहा आरिखौ लोंहोखांनानै लोगोफोर ओमफ्राय दायो आङो डाइरेक्ट आङो अमा भाजि बानायनो थाखाय आङो लोगोफोर माबाबाय आरोना सारायाव थाव होखाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो भाजि लांबाय थानोसै ओमफ्राय माइ गायनायनि बोथोर नालाय गेसावहाय माने बिराद मोना जायो लोगोफोर बेनि थाखायनो आङो दिनै अरावनो माने संनो लाखाबाय आरोना लोगोफोर नै बे अमा बेदर नै बयल खालामना लानाया लोगोफोर नै दायो आं पियास होबाय जिरा पियास होबाय ओमफ्राय आरो दायो मोजाङै पियासखौ मोनहोनोसै ओमफ्राय अरावहाय माने संबाला थाब जायो आरोना गेर नालाय ओमफ्राय मटरबो होगोन आं मटर आलुखौ आया आगोलावनो रुना दोनखाबाय नै बानलु ओमफ्राय आरो सामब्राम गुफुर देनानै लानायखौबो होना होखाबाय लोगोफोर आङो ओमफ्राय बरियानो आं एवलांबाय थानोसै आरोना लोगोफोर बेदरखौ होनोसै आंनो बेदरखौ होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने गेसाव संबोला मा जायो लोगोफोर मिथियोना माने माबायो बिराद देरि लायो माने दाखालि गायनायाव आङो गेसाव संना लानानै बिराद देरि मोनासो मोना जाजानायखाय दिनै आङो पुरा माने बे सकायावनो संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांफाबाय थादो बिदिब्ला मोजां जाखाबाय
लानायमोन नै मटर आरो आलु नै लोगोफोर बांद्राय कालारखौ नायना लागोन दायो जायना जाया ओमफ्राय नांगौबा होबावगोन आरोना नै लोगोफोर जाबायहाय संख्रिबो फानलुबो पुरा जाजोबथारबाय आरोना लोगोफोर बेखौ खांनोसैहाय लोगोफोर जाथारबाय बिराद गोबाव संबायहाय लोगोफोर लोगोफोर नै मोनबाय माबाया साराया जि गोदोरखा लोगोफोर नोंसोर नुनायावहाय फिसा नुदों खिन्थु बिराद गेर आरोना मा लोगोफोर भाजिया ओमफ्राय माबा गरम मोनजोबलायबाय आरोना अराव बानायाबानो अयभागा हामा जालांबाय आंनियाबो ओमफ्राय दायो आं दुब्लियाव थांफिननोसै भाजियाथ' जाबाय नालाय जोब्बायबा लाना फैनोसै न'आवनो जायोनो बिसोरो बयबो जिरायनानै जायोनो आरोना जाबाय दैज्लां बोथोरनि भाजि मा होनना बुङो नङा होमबा लोगोफोर दायो माइयाथ' गायखांबाय आरोना ओमफ्राय बयखौबो लानानै फैबाय ओमफ्राय दायो आथिं आखाइ सुनो होदों आरोना मोजाङै आथिं आखाइफोरखौ साफायै सुना लाथोसै ओमफ्राय बारान्दायावहाय जिरायहोनानै भाजिखौ होना होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनिफ्राय आरो माने गायनो गैथ'ला आरोना लोगोफोर बोथोरनि माइ गायनाया जोबथ'लायबाय ओमफ्राय नै दायो लोगोफोर बेबायदिनो गासिखौबो ज' होबाय ओमफ्राय फेन लगायनानै होबाय बारान्दायावनो ओमफ्राय दायो साहा लोंग्राया साहा लोंनानै भाजि जासिगोन ओमफ्राय जुमाय लोंग्राफोरनो जुमाय होबाय जुमायजों भाजिजों जासिगोन नै आफायाबो दायो जिरायनानै जुमाय आरो भाजि जाहोदों आरोना आफायाबो जादों ओमफ्राय बयखौबो गासिखौबो जाहोबाय लोगोफोर बयनोबो रानना होनानै आंबो जिरायनानैहा जानायमोन नाथायबा जाबाय थानायखौ माने एसेबां भिडिअ खालामबाय थानो हायासै आरोना लोगोफोर माने जाहोनांगोन लोंहोनांगोन नालाय महाथो आरो मबाइलखौ लाना भिडिअ खालामबाय थाबाथ' मोजां नाङा नालाय नै न'नोबो जाहोबाय भाजि बिमानै बिदादो जनानै न'आबो हनै भाजि जागासिनो ओमफ्राय माइना गोदोराथ' जोंहानिया टिउसन दंमोन नालाय टिउसननिफ्राय माने बिफाया लायनोसो थांदों आरोना मोनफैयाखै माइना गोदोरा ओमफ्राय उनाव फैबा जासिगोन बियो ओमफ्राय दायो लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर माबायदि नुखो भिडिअखौ आङो जिबाबो गायनाय फुनायनि मोनसे होना होबाय बाय बाय।